8.1 एक्सारसाइजनि 3 खनासुवारि रुजुथाय एबा ट्रिगोनोमेट्रिक रेशिय'नि सोमोन्दै सावरायगोन। फैयोब्ला जों सावरायदिनि 3 खनासुवारि रुजुथायखौ रोंनायनि सिगां जोङो खनाथि आखान्थिथामखौ मोनथिनांगौ आरो बे खनाथि आखान्थिथामावनो जोङो 3 खनासुवारि रुजुथाय एबा ट्रिगोनोमेट्रिक रेशिय'नि आइडेन्टिटिसफोरखौ बाहायगोन। ट्रिगोनोमेट्रिक रेशिय' होननानै बुङोब्ला जोङो साइन 2 नम्बराव कस 3 नम्बराव जोङो कसेक 4 नम्बराव सेक 5 नम्बराव टेन 6 नम्बराव कट गासै बे मोनद'खौ बुजियो। बे मोनद'खौ जोङो क्लास 10 8.1 एक्सारसाइजआव माबोरैहाय बाहायगोन बेनि सोमोन्दै जों बेहाय सोलोंनाय जागोन। बेयो मोनसे खनाथि आखान्थिथाम नैबे बियाव 90 डिग्री एखमबा नैबे ए नैबे सि अब्ला नैबे ए बि सि आ मोनसे खनाथि आखान्थिथाम। बे खनाथि आखान्थिथामाव आङो ए खनाखौ थांखिनानै बुङोबा नैबे ए खनानि नैबे उल्था थानाय बेखौ उल्था आखान्थि होननानै बुंगोन आरो नैबे गाहायाव थानायखौ ए खना ए नि नांजाब खना होननानै बुंगोन आरो नैबेखौ ए सि आखान्थिखौ जों लाव आखान्थि होननानै बुंगोन। लाव आखान्थि इंलिसनि जों बेखौ लिरोबा हाइप'टेनास होननानै बुंगोन। उल्था आखान्थिखौ होनबा जोङो बुंगोन साइड अपोजिट टु एंगेल ए होननानै बुंगोन आरो ए खनानि नांजाबखौ जोङो साइड एडजेसेन्ट टु एंगेल ए होननानै बुंगोन। जों अब्ला बे खनाथि आखान्थिथामखौ मिथिनांगौ। बे खनाथि आखान्थिथामाव जोङो ट्रिगोनोमेट्रिक रेशिय'खौ एबा 3 खनासुवारि रुजुथायफोरखौ बाहायगोन। अब्ला जों गिबियाव 1 नम्बराव जोङो साइन ए नि जोङो रुजुथायनि फर्मुला एबा थाबिथाखौ जों बाहायनो हायो। नैबे साइन ए नि फर्मुलाया जागोन गोजौआव जोंहा थागोन ए खनानि उल्था आखान्थि एबा डाइरेक्ट आं लिरनोसै खना ए नि उल्था आखान्थि थागोन आरो गाहायाव जेब्लाबो लाव आखान्थि थागोन। अब्ला ए खनानि उल्था आखान्थिया जोंना BC अब्ला गोजौआव BC नि जखाया थागोन गाहायाव लाव आखान्थिनि AC थागोन बे थाबाय आरो 2 नम्बराव जोङो कसेकखौ लिरनो हायो। कसेकआ जाहैबाय जोङो नैबे साइन ए नि उल्था खालामबानो जायो। साइन ए नि उल्था बोरै जागोन लाव आखान्थिया गोजौआव थागोन ओमफ्राय गाहायाव उल्था आखान्थिया थागोन। खना ए नि उल्था आखान्थिया थांबाय। दाना फैगोन जोंना कस 3 नम्बराव कस ए लायोब्ला कस ए नि फर्मुलाया जागोन गोजौआवहाय नांजाब आखान्थि थागोन। गोजौआव नांजाब आखान्थि सोरनि नांजाब आखान्थि खना ए नि नांजाब आखान्थि गाहायाव थागोन जोंना लाव आखान्थि हाइप'टेनासआ थागोन गाहायाव लाव आखान्थि बे थाबाय। कस ए खौ हानाय लोगो जोङो कसनि उल्था सेक जायो बेखौ साननांगोन। सेकनि फर्मुलाया जोङो कस ए खौ उल्था खालामबानो जाबाय लाव आखान्थि बाय गाहायाव थागोन नांजाब आखान्थि बेखौ गोसोआव लानांगोन। उनाव 5 नम्बराव फैगोन जोंहा टेननि फर्मुलाया जागोन टेननिया जागोन जोंना
10 फैगोन गोजौआवहाय जोंना उल्था गोजौआवहाय उल्था आखान्थि गोजौआवहाय उल्था आखान्थि थागोन गोजौआव उल्था आखान्थि गाहायाव थागोन जोंना नांजाब आखान्थि गाहायाव नांजाब आखान्थि बे होमबा 6 नम्बराव जोंना फैगोन 10 खौ हानाय लोगो लोगो जोङो कड ए नि फर्मुलाखौ हागोन मानो होनबा कड आरो 10 जों उल्था 10 नि उल्था खालामबानो कड होमबा कडना जागोन जोंना नांजाब आखान्थि ओमफ्राय गाहायाव उल्था आखान्थि थागोन जों बे फर्मुलाखौ गोसोआव लानांगोन बे फर्मुलाखौ गोरलैयैनो गोसोआव लानो हानायनि थाखाय मोनसे गोरलै राहा दं बे गोरलै राहाखौ आङो नेक्स्ट भिडिअआव होनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ नायदो गोजोननाय थाबाय।